मानोथ' ओंखाम जायाखै होनबा? जायालै दिनै उदैखौनो बोरैबा मोनबाय थादों आङो। अ दे होनबा दा दोनथ'नोसै जोंफोरो दुब्लिजा एसे थांना फैनि र'। बा दे थां दायो फैनाय लोगो लोगो आंनो फन खालाय दे। औ दे जागोन दे। टाइमासो मोनाहांबायानो माथो। औ एसे मोनाबाय। दिनै मानोबा दुब्लिजा थांनो लुबैसोदो आङो। औ आंबो थांनो लुबैदों दिनै। गोबां समबो जाबाय न' जोंफोरो दुब्लिजा थाङैया। औ आगोलो दुब्लिजा बेसेबा थास' बिफां थायोमोन दा दंना गैयाबा? थानायबा मोजां जागौमोनलै। आखाइजोंनो नागिरनानै थास' बेदर लाबोनो हागौमोन। गैला खोनालै आजिखालि। माबा टिल्लुआलाय अबाव थांखो? अ बियो औवा दाननो थांदों। ए दानो आरो खिन्थालाङाबा नागिरबाय थाबा जोंफोरखौ। आङो खिन्थाखादों दे। औवाखौलाय मानोथ' दाननो थांदों बेलाय? आंनो दाननो थांनो होदो हासिबानो गैला माथो। दा दुब्लिनिफ्राय फैबा आङो हासिब जिरनांगोन हासिब गैथारा जादों। ए नंमारगौलै नोङो थिगखौनो बुंदों। थ' होनबा थांला नामा मोनासिगोनानो माथो। मोनासिगोन मोनाबायानो। थ' होनबालाय माखौथो नायबाय थाखो? थौ। आब' अबेखिनियाव सादोंनो टिल्लुआ सेनखौ? जानो अबेखिनियाव सादोंबा? बिबारिमोनसो माथो। हाय बिबारि। मा खौरां जारौ? मोजाङैनो दंथ'यो दे। ओमफ्राय आं दाख्लै बुंनाय बाथ्राफोरखौलाय मायबाफोर सानबायना सानाखै? बाथ्रा आंलाय माथो नोंखौ दाख्लैनो मोजाङै बुंखादोंमोन जांग्रावादा। है बिबारि आदा सादा दा बुंलै मोजां खोनाया। आंलाय आगोलनिफ्रायनो नोंखौ आदायानो बुंखायो आदायानो बुंगोन आरो। आदा बुंनाङा माथो बुंनांगौ होनबालाय? नाम खारिबाबो जागोन दे। आं नाम खारियालै आङो आगोलनिफ्रायनो आदा बुंखायोना बेनिखायनो आङो दा नाम साम खारिथ'ला। आङो जांग्रावादायानो बुंगोन। है आंलाय नोंनिलाय बिदायानो जायोना मासो जायो नोंदि आंखौ आदा बुंनो फैदों आदा सादा दा बुं दे। जागोन दे होमबा जेबो बुङा। थौ मोस्रोम थांसैथ' न'आव। दानो थांसै होनबा एसे रायज्लायबावना आंजों आङो रायज्लायनोनो अहायासै नोंजों बिबारि। बिबारि जारौ। नोंजों रायज्लायबाय थानो जोंफोरा सम गैया। जोंफोरहा न'आव गोबां खामानि दङ। फैदो फै आब'। थौ। ओइ बिबारि आइ लाभ इउ दे। जांग्रावादा नोङो लाजिया नामा? गावनि बिनानाव बायदि मानसिखौनो एदावनो लाजिया नोङो? मोस्रोम बैनाय माखौ लाजिनोब्रा गोसथोनायाव जेबो लाजिनाङा लाजिबा खाजि गोमायो। आं दाखालिनो एसेबां मोजाङै बुजायना बुंबाय नोंसोरखौ। नोंसोरो आरो बुंबाबो जेबो बुजिखौनो मोना। जांग्रावादा आंखौ निमाहा हो आं नोंखौ मोजां मोननो हाया। ए मानोब्रा आं मा साफा नङा नामा आं हेन्डसाम नङा? नंगौ मानो समायना नङा आखाय? होमबालाय मानोथ' गोसथोनो हाया? आंलाय नोंखौ सिगाङावबो खोन्थाखादों माथो। बार खोन्थाबाय थानो हाला आङो। थौ मोस्रोम थांसै थौ। ये रखरा बाराद्राय लेबेल देखायदोंलै बिसोरो र' नायगोन नायना लागोन नोंसोरखौबो। हेलौ खानजं जों फैलाय दुब्लिजा। मानोलै? फै रखरा फैलै फै माखारै बाथ्रा दङ नोंजों। र' थांगासिनो। बाराद्राय लेबेल देखायबाय थानाङालै बिबारि बाराबा खावना लायगारगारगोन रखरा। मायो मा बाथ्रा? दायो हराव आंजों ओंखारफानाय नोङो? अबाव थांनो ओंखारनांगौ नोंजोंलाय? थौ जोंहानो थुग्रो गासिबो बाथ्राखौनो फारि फारि खिन्थाजोबगोन। बेयावनो खोन्थानो हाया नामा आंहा न'आव खामानि दङ? सोबा जागोन आंजों खानजं। माथो बाथ्रालै बेयाव मा खोन्थानो हालायै बाथ्रा? बाथ्रा बहुद गेदेर बाथ्रा थौ जोंहानाव थौ। जांग्रावा साला मासेबां गाज्रि। नोंलै बिनि थाखाय साला गामियावनो ओंखारलांनो हाया जादों। नोंलै मानसिखौनो आं माबा बेसेबा रागासो जोंनो ओंखारग्रा जाबाय। मा मोनदों बियो लाजिया आरो? ओहोलै जेबो लाजिनाय गैया बिहा। ओंलै मा दुब्लि नायनो थांनो होननाया थांना फैबाय? थांदोंमोनलै ओमफ्राय थाङासैयानो। आया मा थांदोंमोनलै थाङासैयानो मा होननाय जाखो बेलाय? माने जोङो दुब्लि नायनो थांदोंमोनल' ओमफ्राय बेयावनो जांगावग्रावखौ नुनानै जोंफोर फैगारगारनायसैलै। एदावदोंमोन नामा बेलाय? एदावाबा नुबानो एदावखायो माबा नेथ्राथार। आब'खौ नुबानो हि एदावखायोलै बियो नेथ्राथार। ओंलै साल्ला बि जांगावनि थाखायनो आङो गामियावबो ओंखारनो हायि जादों। नुबानो खि माबा जंखायखायो। खिथु उनथिं जोना होनांगौ खेबसे।
ओंलै आंथ' बेसेबा बुनोसो लुबैखायो मानसिखौनो बेबायदि आरो बुनोबो हायाना एबार एदावबावबा होना होलै खिथु उनथिं खेबसेसो ओंलै ओमफ्राय बिबारि आब' नोङो फोजोंसार खुमिमोनखौ खौरां लादोंना खबर लादोंना ओं लादोंमोन दहायो माबा फोजोंसार खुमिनि बिनानावा आंखौ जेबो बुङाखैनो नोंखौलाय मानो बुंनो ओरैनो सोंनोबो हानाय ना फोजोंसार गुमैनि बिनानावा समायनाथार न' लावगिगिनो औ समायनाथार मालाय बियासो नोंबो मिथिलायगौ सोर साइस दोङो सोर साइस गैया आं मा मानसि नङा नामा फुजाफोरा जोबसिगोन र' थाख्लाजों थांनांसिगोन बै दिवालिया जोबबानो खारसनहैनोसै आङो थाख्लानियाव गांजेमा गोसोम रानिखौ खबर लाथाराखै र' दिनै फन हरनि र' हेलौ गांजेमा गोसोम रानि मा खबर मा खालायदों ओंखाम जाबायना जायाखै गैया र' जाथ'वाखै र' गांजेमा गोसोम रानि नै माबा बै दिवालि फुजाया जोबबासो थांसिगोन आङो बुरैना हाबा जाबा नोंखौ देनाङो गथ'फोरा आबैसो बुंगोनलै आबै रांखावरि मादै जादोलै माखाय खारसनहैदो है गांजेमा गोसोम रानि माखौ बुरि होनलाबायनो आं माबा बुरि जादों नामा आंखौ बुरि नुयो दासो 22 बोसोर सोलिगासिनो आंहा ओमफ्राय गांजेमा गोसोम रानि आंखौलाय गोसोखाङोना खाङा नोंलाय गोसोखांलाया होमबा सानैबो जमा जमा जनानै जोंफोरा फट' मिथाइ आखाय जायोमोन आरो आं नोंनि हाबा मोनजासिगोन होननासो फट' हाथाय उरगासिनोमोन नों आरो दाबो थांनो रोंलाबाय थांदोलै माखाय खारसनहैदो थांगोन र' गांजेमा गोसोम रानि आंनि हाबा नोङो मोनजागोन बारा दिन गैला बै सेमा फुजाया जोबनाय लोगो लोगोनो आङो खारसनहैनोसै थाख्लानियाव मालाय सोरजों लाइन मारिगासिनोलै दे होनबा गांजेमा गोसोम रानि दोनथ'नाय गथ' फन रायज्लायबानो खि लाइन मारिनाय जायो नामा औ नोङो आरो बै थाख्लाजोंनो एनि टाइम रायज्लायबाय थायो आङो बेखौनो सानदोंमोन आरो जालामखां नोंनियाव बिबारि आब'मोननि नाम्बार दं खोमालै हनै लाबोनाय रावबो बिबारि सिबारि नाम्बार गैला आंनियाव दानजोब्बाय आङो एसेबां मिथ्रा नोंलाय मानो बिबारि आब'नि नाम्बारखौलाय मानो दाननांगौ बिबारि आब'नि नाम्बारालाय नोंखौलाय मा डिस्टार्ब होदोंमोन फाग्ला मोखां साला सेंग्राफोरनि नाम्बारखौबा रग' रग' लाखिना दोनो बिबारि आब'आ सिख्ला नालाय बेनिखायनो बिबारि आब'नि नाम्बारखौ डिलेट खालामदो आरो नायनायथारसो बालालानो बालिनोसै मानो खर' जानायनि बिबारि सिबारिनि नाम्बार लाखिबाय थानो आंलाय डिस्टार्बनो रावनिबो नाम्बार लाखाया आङो हौवाफोरनि अनगा बेथ' अबाव बेथे नांगौ आंलाय बेलाय बेयावनो जिराय आरो बे बालायावनो जनो होदों आरो आंखौ आंनि फाफ्लियावलाय माथो बाला नांजोबगोन आरो खिबु गरंआनो हाबलांजोबगोन माथो जिरायनो होदों जिरायनो हाया नामा माखारै जिराय आंबो जिरायनोसै बेयावनो ओइ रखर यखयनाबा दे माखारै बुं मा बाथ्रा दङ आंहा न'आव खामानि दङ बाथ्राया ओरैबायदि जाहैबायना रखरा माने है माखारै बुंनोबा बुंलै दाय आंहा नेबाय थानो सम गैया खामानि दङ दानो बिमा बुरिया आंखौ नागिरफैगोनलै रायफैगोन आंखौ है दा बिमा बुरिफोरखौनो गियो नामा बिमा नालाय एसेबाबो गियो आरो बिमा बुरिबाबो बाथो नोंनि गिनाय हिनजाव गावानो दा खिन्थायाखै मानो मा बाथ्रा है मा टाइम पास खालायबाय थादोंलै खानजं बिबारि मोना बाराद्राय लेबेल देखायबाय थादोंलै माथो खालायनांगौ आंलाय दायो हराव एसे एदावना फैयो जोंफोरा बिसोरखौ दरजा नारनो थांनोथ' दायो हराव थैनो लामा मोनाखै नामा नोंलाय बिखुं मोनाखैथ' नोंनिया
गय बिफाङाव खाथाबजानानै लान्थि फुनानै होबासो गम मोनगोन होजाबासो दुम-दाम। ओइ हिजिरा मुवासोदि नोङो ओरैनोबाबो जोंथ' जेबो खालायनो थाङाना ओरैनो दरजाल'सो नारगोन बिसोरनि लेभेला बाराद्राय जानायखायसो। है थैनो लामा मोनाखै ना मायोलाय नोंखौ दानो सेथारना दोनगोन हो खानजं। है आं थाङालै अबावबा आंसो फसिलाबायगोन। फसियालै आंगालाय आं दङना आं जांग्राव। ओइ आं थौ गंसे दौगोन दे गंसे। मा गंसे? गोजालै गोजा गंसे दौगोन दे आं नोंनो थौ आंगालाय। नंमारगौना नंमारालै दामब्रा गाय? नंमारगौलै आंगा नंमारगौ। ए होमबालाय थांजायो। दे होनबा दायो हराव रेडि जाना थाखा।